खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे गोथार फुंबिलिनि मोननैसो निउस आपडेटआव बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि अननाय आरो मोजां मोननायखौबो बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन निउस आपडेटआव दं जोंहा नबजित नार्जारिनि भट होनाय समा सफैलायबाय। बिनिखायनो नोंथांमोना दिनै थामहिनबा दिनै 19 जुन खालारनि मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय फैगौ 23 जुन खालारनि मोनाबिलिनि 9 रिंगासिम नोंथांमोना बयबो नबजित नार्जारिनि थाखाय भट होनो साखाफारा जादों बा भट होनो हागोन। गोजौआव होखानाय सम आरो खालार खालि थामहिनबा 5 साननि गेजेरावनो नबजित नार्जारिखौ फाइनालसिम लांनो थाखाय नोंथांमोना बयबो भट होबानो जाबाय। नोंथांमोना नबजित नार्जारिनो भट होनो थाखाय 9152915246 जानबुं अनजिमायाव कल खालामना भट होनो हागोन। लोगोसे नोंथांमोना बेयाव कल खालामनानै भट होआब्लाबो G5 एपनि गेजेरजोंबो नोंथांमोना बयबो बिथांनि थाखाय भट होनो हागोन। नैथि निउस आपडेटआव दं जोंहा आसामनि गोबां ओनसोलजों लोगोसे बिटिआरनि गोबां ओनसोलावनो जुब जुब नागारनो रोङै अखा हानायनि जाहोनाव दैबाना सोमजिनानै गोबां जेंना सोमजिनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। गोबां सुबुंफोरा बे जेंनाजों मोगा मोगि जानानै गावसिनि न' बांफोरखौ नागारनानै रैखाथि बादायाव आश्रय लानो गोनां जागासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे रैखाथि बादाथिफोराव फुंनि जाग्रा आदारखौ राननानै हैनायखौ जों नुनो मोन्दों। फारियै अदालगुरि डायमन्ड इंराजि फरायसालि, बालिपारा रिंगु दामसा भवन आरो अदालगुरि शंकर मिशन रैखाथि बादाथिफोराव बायदि जाग्रा मुवाफोरखौ राननानै हैनायखौ जों नुनो मोन्दों। गासै 500 सुबुंफोरनो जाग्रा आदारखौ राननानै हैदों होननानै जों मोनथिनो मोन्दों। मख'जाथावदि दैबानानि भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय जिल्ला बेंगिरि बिथोनफोरखौ गोख्रों खामानि मावनो बिथोन होबाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया आसामनि दाब दाब जायगायाव दैबानानि थासारिखौ नायगिदिंनायजों लोगोसे दैबानानि थाखाय भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय थाबैनो मोजां राहा लामा लासिगोन होनना मैया खोथा होदों। थामथि निउस आपडेटआव दं जोंहा झारखन्डनि रांचियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोमजिदों। सासे सेंग्राया गावनि मोजां मोननाय सिख्लानि न'आव हाथुरा लानानै गाग्लोबहैदों। सेंग्राया न' सिङाव हाबनानै सिख्लाजों लोगोसे बिनि फंबायखौबो हाथुराजों देयै देयै जिउ फोजोबदों होनना जों मोनथिनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सिख्लानि बिमाखौ देगारजों गाग्लोबदोंमोन आरो बिमाया गोब्राबै जोखोम जादों। बिमाखौ दा देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय थिसनबाय होनना मोनथिनो मोन्दों। बिमाया बुंथिना होनाय बायदिब्ला बे सेंग्राजों लोगोसे आरोबाव 2 लोगो दंबावोमोन। सेंग्रानि न'खर आरो सिख्लानि न'खरनि गेजेराव सिगाङावबो गोबां दाङाबाजि जाखांबायमोन। दायनिगिरियै सेंग्राया जाथाय जाखांनायनि उनाव दा खारखोमानानै दं होनना जों मोनथिनो मोननाय जादों। सुलुंनि गेजेरजों मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया रांचिनि जनकपुर ओनसोलाव जादों। थाखो 12आव फरायबाय थानाय सासे फरायसुलि आरो 14 बोसोर बैसोनि फंबायखौ दुथां सेंग्राया हाथुराजों गाज्रियै बुनानै बुथारदोंमोन। जाथायनि गुबै दायनिगिरि सेंग्राया बै सिख्लाखौ मोजां मोनोमोन, नाथाय सिख्लाया बे सेंग्राखौ एसेबो मोजां मोना, जायनि जाहोनाव सेंग्राया बेबायदि गिथावना हाबाखौ मावदोंमोन। बे जाथाया मैया फुंनि 3:30 रिंगासोआव जादोंमोन। ब्रैथि निउस आपडेटआव दं जोंहा सा सानजा भारतनि मेघालया रायजोनि सिङाव थानाय उमियाम बान्दोखौ हगारनो हासिगौ। ओनसोलाव गोबां अखा हानायनि जाहोनाव बान्दोनि दैया नांनायनि बारा जानायाव हगारनो नागिरनायखौ मोनथिनो मोन्दों, जायनि जाहोनाव आफां आसामनि गंनै जिल्लाफोराव दैबाना सोमजिनायनि इसाराखौ मोन्दों। जुब जुब नागारनो रोङै गोबां अखा हानायनि जाहोनाव आसामनि गोबां बाहागोआव दैबाना सोमजिनायखौ गोबां सुबुंफोरा जेंनाजों मोगा मोगि जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेबायदि समावनो मेघालयनि बान्दोखौ हगारनो नागिरनाय खौराङा आसामनि गोहोम खोख्लैगोन जिल्ला सुबुंफोरखौ जिंगायाव गोग्लैहोदों। खुंथायनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला उमियाम दैमानि आफां ओनसोलाव आरो साखाथि ओनसोलफोराव बान्दोखौ हगारोब्ला दैबाना सोमजिनो हागौ। मख'नो गोनांदि आसामनि कामरुप आर जिल्लाफोरावबो दैबाना सोमजिनायनि इसाराखौ होदों खुंथाया। मेघालया खुंथाया आसामनि मोननै जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो सांग्रांथि मिथिसार बिलाइखौ दैथायहरनायाव बे बाथ्राया सोराङाव फैदों। बे फोसाव बिलाइनि बायदिब्ला उमियाम दैमानि आफां ओनसोल आरो बिनि खाथि खाला थानाय ओनसोलफोरावबो दैबाना सोमजिनो हागौ। शिलंनि हाइड्र प्लानिं एन्ड हाइड्र कन्स्ट्राक्शन मेन्टेनेन्स एन्ड स्मल हाइड्र PGCL नि इन्जिनियारा बान्दोनि दैखौ हगारनायनि बाथ्राखौ रायजो राजाफोरखौ सांग्रांथि खालामनो थाखाय मिथिहोदों। बाथि निउस आपडेटआव दं जोंहा नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय बैसो जानाय बोराय सुबुंनि फट'खौ नुखाबाय। बे सुबुङा गोमानानै दङ। बे सुबुङा थांनाय 17 जुननिफ्रायनो बेलासिनि 3 रिंगानिफ्राय गोमाना दं। बिथांनि मुङा कलाराम बर', 75 बोसोर बैसोनि। बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर'मा पुलिस स्टेशननि सावखुसि गामिनि।
बिथांनि फिसाज्ला राहुल बर'आ फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि बिफाया खलबारि होननाय जायगायाव खास जानो थामहिनबा मानसि थैनायनि बस जानो थांदोंमोन। बै समनिफ्रायनो बिथांनि बिफाया दिनैसिम गिदिंनानै फैफिनाखै। बिनिखायनो नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनाय बैसो जानाय बोराय सुबुंखौ बबेयावबाफोर नुदोंब्ला स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव फोरमायहरबानो जाबाय। स' दिनैनि गोथार फुंबिलिनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों।